सिम्बोलानो बेनो मालाबा बेखौ नुयोब्ला जोंनि सिमला वाव सयस हेल' एभ्रिवान वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दिनै आलादा रायजो जायगायाव फैदों आरो एकदम बेलेग जायगायाव फैदों दिनै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था बोरै जागोन खोन्थालांगासिनो सोर फैदों सोर फैया खोन्थाजोबगोन चलो गाइस दिनै नुबाय फैलायबाय एक्स कामान्ड' गोजा गासिबो गोदोनि जायगायाव फैदों गासिबो आवरायनो फैदों मेन लिडारा थांगासिनो सिगां सेक्रेटारिया थांगासिनो बिथां मा थारमाने आंनि पार्टिफ्रा फैदों नैबे हेड लिडारा एक्स कामान्ड' नैखौ एसे नायनो फैदों जोंना एक्स सामथिंआ ओइ थांगासिनो बेलेग जायगायाव फैदों दिनै वाव गाइस दायो सफैलायबाय मानस पार्कआवहाय वाव भिउआ नाया मानो एसे फट'शुट खालामनो नागिरदों बेवहायसो मा बुङो बिनि बिखय जोंनि बेयाव एरियायावहाय हो ओरै नोंना बडिगार्डआ बेलरा दं बेलरा ओमफ्राय सासेया एल'मन्जि ओमफ्राय एसे हालमुरा मा नाथिं थारमाने जेबो गैया मबाइल माखौ लागोन थारमाने माखौ ना मबाइल नामा नाथिंलै अ इसे नंगौ नामा बर'नि जेबो गैया बडि देखायबा एसे सिक्स पेकआ नोंथां डेन्जार बडिलै नुबाय लकेल बडि लाजिदों मानसिया तामाम बडि गाइसनि बे माबा एक्स सामथिंनि ग्रुप आरो आड्डा खुगाय मानसि गोथै जाग्रासो खुगाय मानसि गोथै जाग्रासो आं गस्लाया दंफां गायग्रासो अमृत मा बिलाय अमृतपुरिनो दे सुदो गोरलै बिबारनिफ्रायनो गनाया बारा गोबाव जायाखै दानो सोबनो नागिरबाय नुबाय मा जाबावगोन बिज्लाबानो माबायाखै सिथाबना दं दाबो बेनो सोबहाब नागिरो एक्स सामथिं बसआ माबा खोन्थानो नागिरदों जायगाखौहाय वाव बिराद बरिया जायगा बानायगासिनो आरो लासैनो उन्दुलायनानै संना जाग्रा बानायगोन आं लासैनो नैबे बंखौ एसे फेदेरसिगोन गामसा सामसा जाखांनानै नै फुगारना थाङो वाव इमाजिन वाव केपासिटि बिराद केपासिटि वाव होमबाबो बारा मोजां जाथ'वाखै बानायगासिनो जायगाखौ आंखौ भिडिअ बानायनायाव जावबाथाय थांनानै बुखागोन नोंथां एल'भेरा पार्क बे पार्क नामा एल'भेरा पार्क नोंथांमोना नायफैनो हागोन एल'भेरा पार्क जायगाया बिराद बरिया खाथियावनो ड्रागन दंफांबो गायनो नागिरदों खाथियाव आरो इथिं ड्रागन दंफां दङ थांथ'ला बिथिं गोजान दं इथिं जाहांदों जोंना नै माबानि एक्स सामथिंनि माबाया बिजनेस लागायगासिनो बेवहाय बे थार लासिगोन आं फैगोन बोसोराव वाव गासिबो गंसे होजोबगोन इसिंबो गासिबो बिसिनि थाखायनो खालामदों आं खेथिखौ औ या आरो नै बोरमाफोरा नै देरहांबाय बिजनेस बेफोर बोरमाया मोजांनि बाथ्रा गाइस जों दायो थांगासिनो ओमफ्राय बिथिं फैगासिनो गोदान आफाद गाइस नैबे एक्स सामथिंनि माबा जायगा खारो इथिं आरो खारोनो आरो बैथिं मुंख्लंफोरा दं मुंख्लं एक्स गार्डफ्रा वाव बैनो मुंख्लंफ्रा एक्स सामथिंनि नैबे माबा ट्रेनिं सेन्टार दै गाथोन गाइस नै लामाया एक्स सामथिंनि लामाया एसे कन्डिसना हामा जाना दं स्लाग जाबाय ट्रेक्टर फैयै एक्स सामथिंनि गारि लाबोयो थारमाने बिथिंहाय अनेक गारि थाङो बिथिंहाय एक्स सामथिं बस जोंनि सिम्बोलानो बेनो मालाबा बेखौ नुयोब्ला जोंनि सिम्बोला बेनो एक्स आरोना आरो मा नाममोन सासेया
Belora. Belora. Asli ya? Mamle. Mata lalu ya. Damudar. Damudar. Wow. Jibon danai action. Oh deh, action. Wow. Deh. Jibon dana. Wow, ini masih luas. Wow, wush. Ini masih luas. Wow. Jibon dan action. X something udah lakukan tuh, dikasih sia-sia. Master, hal yang mana? Jangan. Lakukan sudah.